हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे भिडिअआ जाबाय टेटजों रिलेटेड गोनां आरो फोरोंगिरिजों रिलेटेड गोनां भिडिअ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर बेवहाय जानाखि जोंनि BTR नि CM प्रमद बर' बिथाङा मिडियानि सिगाङाव मैया मोनसे खोथा फोरमायदों। बिथाङा बुंदों BTC आव जायनाखि 1999 नि केन्डिडेटफोर दङ आरो टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होगोन। नाथाय माब्ला होगोन? बिथाङा होगोन 1200 SIU एप्रुभनि थाखाय जानाखि प्रप'जाल थांनाय, बे प्रप'जाल थांनाया एप्रुभ जानानै फैबासो अब्लासो बिथाङा एपइन्टमेन्टखौ होगोन बा रिक्रुइटमेन्टनि एडभार्टाइजमेन्टखौ होगोन, बे खोथाखौ बुंदों। दा बेवहाय बिथाङा फंसे खोथा मख'बावदों। बेवहाय बिथाङा 1999 नि जानाखि फोरोंगिरिफोर दङ आरो अलरेडि आसाम पास जानानै थाखानाय केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौ मख'दों, लोगोसे स्पेसियेल टेट पास जानानै थानाय बिथांमोनखौबो मख'दों। दा जोंना गासिबो मोनथाम केन्डिडेटफोरखौ लानानै जेनेबा 1999 नि आसाम टेटनि आरो स्पेसियेल टेटनि केन्डिडेट, दा एथ' बुरजा केन्डिडेटफोर दङ, एथ' बुरजा केन्डिडेटफोरनो 1200 पस्टखौल' होयोब्ला अब्ला बियो जोबोद लासिं सिं जागोन। दा 1200 पस्टआथ' एथ' बुरजा केन्डिडेटफोरनि थाखाय मोफ्लामनोनो थोनाय नङा। बेवहाय स्पेसियेल टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोराथ' रोजा रोजा केन्डिडेटफोर दङ, थावजेन्ड केन्डिडेटफोर दङ। दा 1200 पस्टनि थाखाय 1000 केन्डिडेट बिथांमोनाव बबेयाव एपइन्टमेन्ट मोनगोन? 1000 केन्डिडेटफोरनो थाखाय 1200 पस्टल' जुदि दिहुननानै होयोब्ला बे माब्रै जाथावथाव? एथ' बुरजा केन्डिडेटफोरखौ माब्रै एपइन्टमेन्ट होनो हागोन, माब्रै रिक्रुइटमेन्ट खालामगोन बिथाङा? दा जुदि 1200 जुदि पस्टल' मोनबा अब्लाथ' जोंनि BTC आव बा BTR आव एक्सट्रायै स्पेसियेल टेट खुंनायनि जेबो गोनांथियानो गैयामोन। बिथाङा आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरखौनो एपइन्टमेन्ट होग्रोनो हायोमोन। बा 1999 नि केन्डिडेटफोरखौनो जुदि होनो मोनब्ला बिथाङा एक्सट्रायै स्पेसियेल टेटखौ मानो खुंबावखो? बिथाङा केन्डिडेटआनो गैयामोन नामा बिथाङा एपइन्टमेन्ट होनो थाखाय? जुदि केन्डिडेट गैयामोनब्ला टेट पास जानानै थाखानाय, अब्ला बिथाङा स्पेसियेल टेटखौ खुंनो हायोमोन। दा स्पेसियेल टेट खुंनायनि जेबो मिनिङानो थाहैनाय नंला। स्पेसियेल टेटआव एथ'ग्राब थावजेन्ड केन्डिडेटफोर पास जानानै दङ। दा 1200 पस्टआथ' आसाम टेट पास जानाय केन्डिडेटफोरनो थोखाया, आरो बेवहाय 1999 नि केन्डिडेटखौबो होफागोन होनबावदों। दा 1999 नि केन्डिडेटफोरखौ होयोब्ला दा 1200 पस्टआव आरो बेसेबां पस्ट थाहैबावगोन? आसाम टेट पास जानायानो रोजा रोजा केन्डिडेटफोर दंखायो। दा बे मोनसे जोबोद लासिंसिं जोंनि BTR नि जानाखि CM प्रमद बर' बिथाङा माब्रै टेट केन्डिडेटफोरनि थाखाय 1200 पस्टखौल' मारै दिहुननानै होनो हाखो? BTC आवथ' गोबां सिंगोल टिचारजों सोलिनाय स्कुलफोर दङ, गोबां पस्ट खालि दङ BTC आव। स्कुलफ्रानो बायहां जाबाय फोरोंगिरि गैयिफोरनि थाखाय। दा बैफोर स्कुलफ्राव बिथाङा मानो बैफोर स्कुलनि SIU नि थाखाय पस्टफोरखौ मानो SIU नि थाखाय एप्रुभनि थाखाय मानो हराखै बिथाङा? दा जोंनि BTC आव जेसेबांनाखि स्कुल दङ, बेसेबां पस्ट खालि दङ, बिथांमोना बे पस्ट खालि जानायफोरखौ SIU एप्रुभनि थाखाय हरमोन। बेवहाय गोबां हमनानै लायोबा टटेल जोङो गासिबो स्कुल जेसेबांनाखि पस्ट खालि दङ बेफोरखौ लायोबा हमनानै लायोबा 3000सो पस्ट खालि दङ जोंनि BTC आवहाय। बेवहाय DEE आरो SSN खौ लाफायोब्ला टटेल 3000+ पस्ट खालि दङ जोंनि जानाखि BTR नि जेसेबांनाखि स्कुलफोर दङ बेवहाय। दा बिथाङा मानो 1200 पस्टनि थाखायल' बिथाङा जोंनि BTC आव मानो स्पेसियेल टेट खुंखो? बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। आरो स्पेसियेल टेटखौ खुंबायानो दे, थिगैनो दङ, नाथाय अनलि 1200 पस्टखौल' मानो SIU नि थाखाय हरखो? बिथाङा खमसे खम 2000सो हरनांगौमोन। 2000 बा 3000सो जुदि हरोमोनब्ला अब्ला एसे मोजां जागौमोन। दा बेयो जोबोद दुखुनांथाव जे 1200 पस्टनि थाखाय BTC आव एक्सट्रायै स्पेसियेल टेट खुंबाय। थावजेन्ड एक्सट्रायै जोंना आसाम टेट पास जानानै थाखानाय केन्डिडेटफोर दंमोन, आरो बिथाङा 1999 खौबो मख'बावदों। बेयो जोबोद दुखुनांथाव आरो। दा लोगोफोर बेवहाय बिथाङा दा 1200 पस्टखौनो दिनैसिम SIU एप्रुभ खालामनानै लाबोनो हायाखै। बिथाङा मानो लाबोनो हायाखै? दा दिनैसिमहालागै बेसेबांबा गोबाव जालांबाय, 2 इयार्स बारनानै थांबाय। SIU एप्रुभनि थाखाय हरदों, बे फंसे खोथाखौनो बुंबाय थायो, नाथाय दिनैसिम मानो हराखै? बिथाङा खामानिखौनो मावाखै नामा? आउट अफ BTC आवथ' दिनै आसाम गभर्नमेन्टआ खेमब्रै गाहाम एपइन्टमेन्ट होलांगासिनो दङ फोरोंगिरिनि थाखाय। दा बावैनो सेप्तेम्बर मान्थआवहाय
आरो फोरोंगिरिनि थाखाय 10,000 पस्टनि थाखाय जानाखि रिक्रुटमेन्ट प्रसेस फोरोंगिरिनि बे ओंखारनो थांगासिनो दङ नाथाय BTR मानो थालांगासिनो दङ BTR मानो थालांगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टआ SIU एप्रुभ हराखै नामा ना BTCनि जानाखि प्रमद बर' बिथाङासो SIU एप्रुभखौ दानो खालामथ'नाङा होननानै बादा होनानै दोनदों नामा बे मोनसे साननो गोनां बाथ्रा आसाम गभर्नमेन्टआ मानो SIU एप्रुभखौ मानो खालामा जानो आउट अफ BTCनि जानाखि टिचिं रिक्रुटमेन्ट बिथांमोननिखौ माब्रै एथ'ग्राफ 10,000 गाहाम 9,000 गाहाम 5,000 गाहाम मारै लोगो लोगो SIU एप्रुभ होनानै लोगो लोगो रिक्रुटमेन्ट होगासिनो दङ दिनैसिम BTRआवहाय दिनैसिम बेसेबांबा गोबाव जालांबाय दिनैसिम टिचिंनि जानाखि रिक्रुटमेन्ट बे दिनैसिम जायाखै दा बेनि थाखाय SIU एप्रुभार थाबैनो जानांगौ मानो जायाखै बे मोनसे साननो गोनां बाथ्रा स' लोगोफोर नोंथांमोना दा प्रमद बर' बिथाङा मिडियानि सिगाङाव मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंदो आरो बिथांनि जानाखि भाषण बे भाषणखौ नोंथांमोना माबायदि मोनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनजों हरबानो जाबाय लोगोसे बिथाङा नैबे खोथाखौ बुंबावदों 6.3नि BTRनि जानाखि सुक्ति बेनि गेजेरजों माखासे भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन बे खोथाखौ बुंदों नाथाय गोबां समनिफ्रायनो बिथाङा बुंबाय थादों दिनैसिम प्रभिन्सियेलाइज जायाखै बिथाङा अनलि लेक्सारल' मारियो फारसेथिं बिथाङा बुंदों कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामसिगोन 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन आसाम गभर्नमेन्टआथ' खुन लांखावनो 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामसिगोन बिनि लिस्ट फैबाय होननानै बुंदों नाथाय दिनैसिम प्रमद बर'आ बेखौ मानो फोसावनो हायाखै बेवहायबो माखासे पलिटिकेलि इनभल्भ दं नामा बिथाङा बेखौ इलेक्सननि भट बेंकनि थाखाय इलेक्सनसिमहालागै बोलांगोन नामा बेबो साननो गोनां बाथ्रा दिनै प्रमद बर' बिथाङा मोनफ्रोमबो जानाखि रिक्रुटमेन्ट BTCनि बिथाङा दिनैसिम होनो हायाखै दिनैसिम 3 बोसोराव आगान होबाय ना 3rd ग्रेडनि रिक्रुटमेन्ट ना 4th ग्रेडनि रिक्रुटमेन्ट ना टिचिंनि रिक्रुटमेन्ट मोनसेबो जबनि थाखाय बिथाङा दिनैसिम एडभार्टाइजमेन्टखौनो होआखै बेयो जोबोद लासिंसिं बाथ्रा स' বন্ধুসকল আজিৰ যোনটো ভিডিঅ' আছে সেইটো ভিডিঅ'টো হ'ল আমাৰ SIU এপ্ৰুভ আৰু BTCৰ যোনটো টেটৰ ৰিক্ৰুটমেণ্ট সেইটো লৈ এইটো ভিডিঅ'টো বনোৱা হৈছে আমাৰ যোৱাকালি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কৈছে 1200 পোষ্ট SIUৰ কাৰণে ছাবমিট কৰা আছে এপ্ৰুভেলৰ কাৰণে এতিয়া 1200 যদি অনলি পোষ্ট আছে তেখেতে এইটো আৰু কথাটো ইয়াতে মন্তব্য কৰিছে যে 1999ৰ কেণ্ডিডেটবিলাকক যোনটো 1200 পোষ্ট আছে ইয়াত মানে তেখেতে এইটো পোষ্টত মানে এপইণ্টমেণ্ট দিব আৰু ইয়াতে আসাম টেট আছে আৰু স্পেচিয়েল টেট আছে ইয়াত টোটেল কেণ্ডিডেটক যদি লয় ইয়াতে 1000 কেণ্ডিডেট আছে ইয়াতে 1000 কেণ্ডিডেটৰ কাৰণে অনলি 1200 পোষ্ট এইটোতো বহুত দুখ লগা কথা অনলি যদি 1200 পোষ্টে যদি আছিল তেনেহ'লে আসাম টেট স্পেচিয়েল টেট পাতিব লগা কি দৰকাৰ আছিল স্পেচিয়েল টেট পাতিব লগা একো দৰকাৰেই নাছিল তেখেতে আসাম টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটবিলাকক দিব পাৰিলে হয় আৰু ইয়াতে 1999ত ইনক্লুড কৰিছে 1999ত ইনক্লুড কৰিলে 1200 পোষ্টৰ পৰা আৰু কিমান পোষ্ট থাকিব এইটোতো বহুত দুখ লগা কথা সব বন্ধুসকল এইটো বহুত দুখ লগা কথা অনলি 1200 পোষ্ট এইটো হ'ব নালাগিছিল ইয়াতে কমচে কম 3000 মান পোষ্ট থাকিব লাগিছিল তালেহে এইটো ভাল হ'ল হয় স্পেচিয়েল টেট পাতিব লগা কোনো দৰকাৰেই নাছিল 1200 পোষ্টৰ কাৰণে এতিয়া তেখেতে কৈছে SIU এপ্ৰুভৰ কাৰণে গেছে SIU এপ্ৰুভৰ কাৰণে দিছে SIU এপ্ৰুভ কেতিয়া এপ্ৰুভ হৈ আহিব এইটো তেখেতে এনে লেকচাৰে মাৰি থাকে নেকি এতিয়া আউট অফ BTCৰ বহুত মানে টিচিঙৰ ৰিক্ৰুটমেণ্ট হৈ গ'ল 3বাৰ 4বাৰ এতিয়া আহা ছেপ্টেম্বৰ মাহত আৰু 10,000ৰ ৰিক্ৰুটমেণ্ট হ'ব টিচিং পোষ্টৰ কাৰণে এতিয়া BTRত বহুত দিন পৰাই টিচিং ৰিক্ৰুটমেণ্ট হোৱা নাই যে আসাম গভৰ্নমেণ্টে এপ্ৰুভেল নেদে নেকি না প্ৰবণ বড়ো ডাঙৰীয়াই নিজে মানে এপ্ৰুভৰ কাৰণে এতিয়া এপ্ৰুভ কৰিব নালাগে ইলেকশ্যন আহিলে বা ইলেকশ্যনৰ ভোটৰ টাইম আহিলেহে এপ্ৰুভ কৰিব আৰু ৰিক্ৰুটমেণ্ট দিব সেইটো কথাটো ভাবিছে নেকি এইটো যদি ভাবিছে তেওঁ এইটো বহুত ভুল কৰি আছে এইটো বহুত পাব্লিকবিলাক এইটো বহুত মানে দুখ লাগি আছে যে এতিয়ালৈকে ৰিক্ৰুটমেণ্ট কিয় দিয়া নাই এতিয়ালৈকে SIU এপ্ৰুভ কিয় হোৱা নাই সেইটো বহুত দুখ লগা কৰা আৰু এতিয়ালৈকে আমাৰ স্পেচিয়েল টেটৰ মাৰ্কশ্বিটটোৱে দিব পৰা নাই এইটো বহুত দুখ লগা কথা চ' বন্ধুসকল আপোনালোকে এতিয়া প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া নিউজত বা নিউজৰ সন্মুখত কি কথা কৈছে এইটো আপোনালোকে শুনক আৰু তেখেতৰ মন্তব্যটো কি আপোনালোকে এইটো শুনি আপোনাৰ নিজৰ কমেণ্ট ছেকশ্যনত লিখি দিলে হ'ল সব বন্ধুসকল এইখিনিয়ে আপোনালোকে যদি ভিডিঅ'টো ভাল লাগিছে লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব সব বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ
স্যার সমস্যা আছে আমাৰ ইতিমধ্যে প্ৰায় 1200 পোষ্ট SIUৰ কাৰণে আমি ৰখি আছোঁ এইটো এলিমেণ্টাৰী আৰু ছেকশ্যনৰ কাৰণে ছেকেণ্ডাৰীটো আমাৰ তেনেকুৱাই পোষ্ট ভেকেণ্ট আছে সেইটোৰ কাৰণেও আমাৰ সিদ্ধান্তটো আমি ৰখি আছোঁ আৰু এই সিদ্ধান্তটো অহাৰ লগে লগে আমাৰ এপইণ্টমেণ্ট দিম আমি স্পেচিয়েল টেটো পাতিলোঁ আমাৰ 99ৰো কিছুমান শিক্ষক দিব লগা আছে টেট পাছ কৰি থকা কিছুমান শিক্ষক আমি দিব লগা আছে চ' সেইখিনি আমি দিবলৈ ৰেডি কৰি আছোঁ যেতিয়াই আমি SIU পাম লগে লগে আমি এই এপইণ্টমেণ্টখিনি দিম আৰু প্ৰভিঞ্চিয়েলাইজেশ্যনৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কিছুমান স্কুল আছে যিটো নেকি 6.3 দফা BTR চুক্তিৰ সেইমতে সেই প্ৰভিঞ্চিয়েলাইজেশ্যনটো হ'ব এতিয়া 10খন কলেজ প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ প্ৰক্ৰিয়া অলমষ্ট কমপ্লিট হৈ গ'ল আৰু সেই 10খন কলেজ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া এবছৰ আগত ঘোষণা কৰিছিলে আৰু এতিয়া অতি শীঘ্ৰে আমি সেই 10খন কলেজ প্ৰথমতে প্ৰভিঞ্চিয়েলাইজ হ'ব ইয়াৰ পিছত বাকীখিনি কলেজ আৰু বাকীখিনি স্কুল যিখিনি নিড বেছ আছে এইটো 6.3 ক্লজ মতে প্ৰভিঞ্চিয়েলাইজ হ'বৰ কাৰণে আমি এইটো প্ৰক্ৰিয়াটো আগবঢ়াই আছোঁ